हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनां बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों जे जोंनि बर' आइजोफोरा दा फालांगियाव गोबां दावखोगासिनो दङ खना खनला जेरावखि जाया मानो बिथांमोनहा बाजारनिफ्राय लानानै गावबागाव लकेल बाजारनिफ्राय लानानै गोजाननि बाजारहालागै बिसोरो फालांगि खालामो गाहायै मैगं थाइगंखौ बिथांमोना बेस्ट खालामदों आरो दा लासै लासै गुबुन गुबुन माखासे मेटेरियेलफोरनि सायावबो बिथांमोनहा गोसो होनायखौ नुनो मोननाय जादों दा बिनिनो बिथांमोनहा बासजों माब्लाबा ट्रेनजों आरो सानजा फारसेथिंजाय गोबांहाय ट्रेनजों गुबुन गुबुन जायगाफोराव फानहैनाय थांलाय फैलायखौ नोंथांमोनाबो लोगो मोनबाय जानो हागौ जेरै आप टु रङिया बिजनीनिफ्राय लानानै रङियासिमहालागै ओरै फारि फारि गुवाहाटीयाव गुबुन गुबुन बाजारफोराव माखासे डिलार हिसाबै हैनाय खामानि आरो माखासेया फानहैनाय खामानि दा बेबादि गोबांथार बिथांमोनहा आवगायगासिनो दङ दा बे समाव बिनि गेजेरावनो नाथाय बबे समाव सोर मा जायो जों मिथिस'वा नाथाय बिनिनो मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ सुंथाब 5 सेकेन्डनिल' बेयो भिडिअ बेयाव मोनसे भाइरेल जादों जे बिथांमोननि गेजेरावहाय सासे बर' आइजो बिथांमोना ट्रेनजों हान्थिदों नाथाय बिनि गेजेरावनो बिथाङा बबेयाव थांनो नागिरदोंमोन आरो सोरमोन नाथाय मिथिस'वा दा बेखिनि समावनो माखासे खाखि गाननाय ड्रेस दा बेखौबो मोजाङै सिनायनो हानाय जायाखै एपि ना आरपिएफ बेखौबो जों सिनायनो हाथ'वाखै मोजाङै भिडिअआव नाथाय बेनिफ्राय बे मानसिया खाखि गानग्रा मानसिया जे बे बर' हिन्जावनिफ्राय माखासे माने रां दाबिनानै लानानै थांदों बेयो रोखा जादों नाथाय बेयाव जोङो सन्देह खालामनो हादों जे ट्रेन सिङाव बिथाङा जिरायनानै दङ नाथाय ट्रेन सिङाव बेबायदि खाखि गोनां गाननाय मानसिया बोरैहाय रां लानानै थांनो हाखो टटेलि बियो माने मोनसे गोरोन्थि आरो बियो कालप्रिट जानानै दंगासिनो दङ दा बेखायनो बिनि सायाव मोनसे मोजां तदन्त जाहाथे लानो हायो बेनि थाखाय जेसेबां हायो शेयार खालामनानै होनांगोन आरो बे भिडिअखौ फेसबुकाव नुदोंबा नोंथांमोनहा शेयार खालामबानो जाबाय फेसबुकाव शेयार खालामखाबाय अलरेडि आं पार्सनेलिबो खालामदों बेनिफ्राय नैबे भिडिअखौ बानायनो गोनां जादों आं फेसबुकनिफ्रायनो मोनदों आरो बेयाव बिथां बड'लेण्ड मुंनि मोनसे पेजआव होनाय बादिब्ला बाहाय होदों जे पुलिसनि राङापारा जंसनाव बेयो घुस लानाय खामानिया जादों बिथाङाबो गुबुननिफ्राय लादों बेखौबो मिथिया नाथाय बिथांनि बे खामानिनि सायाव खुंथाया तदन्त लानो हायो जुदि गोसोबा बेखायनो ससियेल मिडियानि थ्रुयै बेखौ दावहाखौ नांनांगोन होमबासो बियो जागोन जाहाथे बेबादि जाथाया आरोबाव जाया जानो हागौ बाहाय ट्रेननि सायाव बिथाङा बेले बेजे जादोंमोनबा टिटिआसो थांनो गोनांमोन आरो माखासे बाहाय बोरैहाय बेयाव नुनायावथ' एपि बादिसो नुदों बेखायनो बेथ' जाथावना नङा आरो मा दायमोन बिनि सायावथ' बिजिरनायसो नांगौमोन बोरै फैसा लानानै थांनो हाखो आखायावनो बेथ' टटेलि इलिगेल खाथार बिनि थाखायनो जों आवाज होनांगोन आरो साफ्रोमबो बेखायनो ससियेल मिडियानि दावहा नांनांगोन बिनि थाखाय शेयार खालामना होनांगोन नोंथांमोनहाबो साफ्रोमबो दा बेबायदि भिडिअ फिसा फिसौ गोनांथारफोरखौ जोंना बानायनो हाया बानायबा जोंहा माबे नायाबो आरो शेयारबो खालामनो गोसो गैया माने बेखौ ओरैनो नेग्लेक्ट खालामनानै गालांनायखौसो जों बांसिन नुनो मोनो नाथाय गावजों गाव जुदि दावराव जानायबा हाजार मानसिफ्रा इउटिउबारफ्राबो खालामगोन नंखाय नङैनि गावजों गाव नांलायनाय नायग्राफ्राबो नायगोन बेखौसो होंगो दोंगो दा बेबायदि जायो नाथाय बेबायदि नांथारगौनि सायाव सोरनिबा सासे न्याय जास्टिसनि थाखाय रावबो सिगाङा बेखायनो नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय खावलायदों नोंथांमोना पार्सनेलि शेयार खालामनो हागोन बेयाव आंनि भिडिअखौ शेयार खालामनांगौ बे नङा आं बुङाखै दे आंनि भिडिअखौनो शेयार खालामजोब बेबो नङा नोंथांमोनानो बे भिडिअ क्लिपखौ डाउनलड खालामनानै जा हायो गावबा गावनो स्प्रेड खालाम नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन डाउनलड खालामनो थाखाय बेनिखायनो नोंथांमोनखौ बेखौबो खावलायनाय जादों जाहाथे बेबादि कालप्रिटआ बेबादि इलिगेला जाहाथे जोंनि सायाव जाया ट्रेनाव गोबां बेबायदि जाथाया जायो बे रियेल नोंथांमोनहा गावबागावबो गोबां एक्सपिरियेन्स मोनबाय जानो हागौ आरो एक्सपिरियेन्स मोनाखैबा नोंथांमोनहा मालाबा हारसिं दावबायबानो जाबाय ट्रेनाव आरो बबेयाव सानजा फारसे रङियानिफ्रायनो बेयो फ्राय जालांनो नागिरो नोंथांमोना केला दा बाहाय आंनि बेक्तिगत माखासे मोन्दांथि दङ गोबां समावनो आं नोंथांमोननो मोनसे स्ट'रि खिन्थागोन स्ट'रि मानि प्रेक्टिकेल जानाय नोंथांमोनहा बेखौ फोथायो फोथाया नोंथांमोननि गोसो जे आङो मोनसे समाव इन्टारभिउ हैनो थांनाय जादोंमोन जे LICनि मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारदोंमोन LICनि मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम ग्रेजुवेट लेभेल बाहाय थांदोंमोन
उनाव बिनि बारनानै लासै लासै गुबुन हारिफोरा ज' जालांबाय थादों जालाङै नोंथांमोनाबो नुगोन ओरै ससेयाव गेसें जायो नाथाय जेला रङिया मोनहां जायो रङियानिफ्राय नोंथांमोना नायदो फुरा ट्रेना फिलाप जालाङो आप टु गुवाहाटिसिम माने फिथाइ थायलांगोन सिङाव जागोन आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जायगा गैयाबाबो नोंखौ नाथ्रोद नुथ्रोदबाबो बिथांमोना जिरायलांगोन बिसोरो माने बर' नङिफ्रा बेखौ बुंनाय जादों थोंजोङै दानो बेयाव ओरैबायदि होंगो दोंगो मानसिफोर इलिगेलै थाफैगोन नोंथांमोनहा बेखौ नुजोबखागोन बे समाव मा जादोंमोन ओइदिनखालि जे टिटि हाबफैबाय टिटिआ रावखौबो नाया बिसोर रावखौबो नायाखै नाथाय जों सानैखौ बर' मानसिया जों सानैल' बे दाब्बायाव बे सिट मोनसेयावबो जों सानैनाव टिकेट दाबिबाय गुबुनफोरनाव रावनावबो दाबियाखै नाथाय बिसोरनाव जों सन्देह खालामदों बिसोरनाव रावनोबो टिकेटबो गैया जानो हागौमोन नाथाय जों सानैनावल' दाबिबाय जों सानैनाव दङ थिगैनो दं जों देखायबाय सानैबो बिनि उनाव ओरैनो थांफिनबाय नाथाय जोंखौ सोंखानाय लोगो लोगो ओंखारलांबायबो आरो बेनिफ्राय रावनावबो बियासैबो सोङाखैबो दा बेबायदि जायो नोंथांमोनाबो बेबायदि नागिर नोंथांमोनाबो प्रेक्टिकेल बेबायदि गोबां मोनगोन दा अब्ला बेयो बोरै खारखो मा जाखो बेलाय पेसेन्जाराथ' जोंल' नङामोन दा बेबायदि जायो आरो ओंखायनो बेयावबो जादों जानो हागौ बाहाय नोंथांमोना भिडिअ नाय गोबां गुबुनारि दं नाथाय बर' हिन्जावखौ बेखौल' नुनो मोननाय जादों दा आरो बे खाखि गाननाया बोरै फैसा लांफैनो हाखो बेखौ साननांगौ रं बाथ्रा दङ बे दा खाखि गाननायाथ' बेयाव लांफैनायनि जेबो चान्स गैया दा बेखायनो आरो फैसा लादोंबा बियो सालान दाननांगौ जुदि आर पि एफ मोनबा बा दानथारनांगौबा सालान दाननांगौमोन बे बाहाय बोरैजे बेबायदि गाखोनो मोनखो ए पिआथ' गाखोनो हाया बियो खुनु माने मानसिया गोजौ रेंकनिबो नङा साब इन्सपेक्टरबो नङा जेबो नङा नोंथांमोना नाय हमगार्डसो लावथि लानानै फैदों हमगार्ड स्टाइलसो जुदि ए पिबाबो दा बेखायनो बे फुरा इलिगेल जानानै दङ पुलिस नंगौना नङा बेयावबो सन्देह दा बेखायनो जाहाथे बिथाङा साजा मोनो जुदि दायनिगिरिबा नोंथांनो शेयार खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।